बेयाव बुंदोंना आङो ओरैबायदि जायगाया मोजां बियो सोरबाफ्रा माने बेयाव माने सर्ट मुभि बानायनो हागोन बा रिल्स बानायनो हागोन नै जोंहा बिनानाव मोनाबो बेयाव माने रिल्स बानायनो फैदोंमोननो ओमफ्राय माने आं सोंनो फैबाय नालाय माने लाजिनानै खारबाय माने बिसोर खिन्थु बर' नङा बिसोर जाहैबाय मिसिं ओमफ्राय माने रिल्स बानायनो नागिरदों बर' मेथाइ इसोर रिल्स बानायगोन आरो बिथांमोना ओमफ्राय दख'नाखौ गानदों बेखौनो आं माने आं फैनायखाय आं एसे रायज्लायनो होननानै फैबाय आङो बिसोरो खारबाय माने लाजिनानै फैयोबा बेयाव माने थानायनि रुमनि एभ्रिथिं माने एभेलेबल बेयाव माने न' डाउट फैनानै नोंबो आंबो थाफैनो हायो जेबो प्रब्लेम गैया माने ফেসিলিটিজটো তেনেকৈ আমাৰ লজিং আৰু ফুডিং দুটাও আছে লগত আমি পাৰ্টিজ এণ্ড ইভেণ্টছ চব প্ৰগ্ৰামছখিনি আমি প্ৰভাইড মানে তেনেকৈ মেনেজমেণ্ট হয় আৰু আচ্ছা বিয়া প্ৰগ্ৰাম বা তেনেকৈ ৱেডিং চেৰেমনি আচ্ছা প্ৰিফাৰ কৰোঁ বেছিভাগ এইবোৰ যোনবোৰ কটেজেছ আছে হয় তাৰপিছত পৰ্টেবল টেণ্টছো আছে আমাৰ ওচৰত যোনখিনি সেইটো চাইডত দেখি পাইছে চাইডত পিচ কৰোঁ আমি আচ্ছা কটেজত আমাৰ দুজনৰ কাৰণে একমডেশ্যন হয় আচ্ছা আচ্ছা যদি বিচাৰে এক্সট্ৰা বেড লগাই দিব পৰা যায় পাৰ নাইট কিমান লয় আপোনাৰ পাৰ নাইট কটেজেছৰ আপোনাৰ 2500 एबार मोनसे जायगा खोन्थानो नागिरबाय आं नोंथांमोननो बे जाहैबाय जोंहा इक' केम्प नैबे लामाजों थांगोन जोङो NSPC सोरबाफोरा जुदि NSPCआव जुदि बेरायनानै फैयोबा मालाबा जुदि थानाय सानायनि जुदि रुम सुम नांगौ जायोब्ला नैबे इक' केम्पआव थानो हागोन नोंथांमोना इक' केम्पखौ एसे खोन्थानोसै आङो माने माखासे नुथायफोरखौहाय ओरैजाय ओरै थांगोन सिद्दा NSPC ओमफ्राय ओरै थांगोन आं लेफ्ट साइडजोंहाय बिदिनो नुदों ओरैजाय बेयाव थांगोन इक' केम्प माने दै सेराव आरो थानायनि सुबिदा दङ सोरबाफोरा जुदि फैनो जुदि सोरबाफोर जुदि बिदिनो बेरायनो फैनो लुबैदोंबा NSPCआव जुदि थाफैनो नायफैनो जुदि फैयोब्ला मालाबा जुदि बायसान्स जुदि मोनायोब्ला नों जेनेबा मेन प्रपार जुदि गगामुग टाउनाव थायालासिनो नैबे इक' केम्पआव थानो हागोन बेयावबो माखासे थानायनि फेसिलिटि दङ बेखौबो एसे खोन्थालांगोन आङो दायो जास्ट माने बे मेन हाइवेनिफ्राय ओरैजाय दै सेराव जास्ट माने 3.5 जेनेबा 200 मिटारसो जागोन आरो गोजाना नै आं दायो मोनफैबायानो एकदमबारे दै सेरावनो थार आरो एकदम सबनसिरि दै सेरावनो आं मोनफैबायानो बेयावहाय आरो एसे खोन्थानोसै दायो बेनो जाबाय जियादलसन लामाना सबनसिरि दैमाया बेनो जाबाय इक' केम्प बे खोन्थालांसै आङो नै दैमाया बेनो सबनसिरि दैमाया याव नुदोंना नै बेनाखौ नुदों नुवाखैलै ini Subansiri Camp site welcome kumrik sudung माबायदि सिङाव एसे खोन्थानि वाव साफा खालामाखै नै लाइन फिसा फिसा न' नुदोंना बेफोरो माने सोब थाग्रा गोजा न'आ आरामनो थानो हायो बे सिङावहाय बेयाव सोरबाफोरा बिदिनो माने माबा बानायफैयो सोरबा बिदिनो रिसेपसन बानायफैयो हाबानि सोरबा माबानि नों जेनेबा बार्थडे सार्डेनिबो रिसेपसन बानायनो हायो खुनु प्रब्लेम गैया बेयावहाय एसे मोजांनो बेयाव माने केन्टिन दंखायो बेखौबो एसे खोन्थानोसै आङो फार्स्ट टाइम गारिखौ एसे दोनथ'ग्रोनोसै रायज्लायनो मोनबा मोजां जागौमोन बिनि माबाजोंहाय बेयाव माने थाफैनो हायो आरो थायोबा सोरबा गारिखौ लाखिग्रोसै आं बेयाव दोनथ'नोसै जायफोरखौ एसे खोन्थानोसै आयौ दैमा सेरथार नखाय दैया नै माथो एसे डेभेलप जाबायलै जायगाफोरा बेयाव दंना नै केम्प फिसा फिसानो बेयो टङि ना मा होनो इदिखौहाय थाग्राखौहाय टङि मोजांनो दंना नुदों दैनि आवाजबो खोनाबाय थागोन मोजांनो हरावथ' आरो बांसिन मोजां नांगोन बायदि मोनदां साफानो दैनि आवाजजों दाथ' माने दैज्लाङाव ओरैबायदि दैया राव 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 सोनबावसिगोन एसे खोन्थाबाय सोरबाफ्रा जुदि फैनानै थाफैयोबा बेयाव फैनानै बुकिं खालामफैबानो जाबाय माना हराव थानो हागोन आरो नुदोंना दै सबनसिरि दैया बेनो एबार दैजों नांजाबखाथारनाय नुदोंना नै दैया बारायदों नामाब्रा बेनो जाहैबाय सबनसिरि दैमा नुगोन नै वाव ओरैजाय आं गारिखौ इयाव दोनबाय नै लगाव नुदोंना नै बेनो जाबाय इक' केम्प आङो दायो नै दंफैयो इक' केम्पआव मोनफैबाय आङो बिनिनो माखासे नुथाय नोंथांमोननो खोन्थाबाय जुदि सोरबाफ्रा जुदि फैयोबा सोरबा बार्थडे सेलेब्रेसन बा सोरनिबा माबा मोनसेनि हाबानि रिसेपसन माने बेयाव कन्टेक्ट खालामनानै बा बुकिं खालामनानै बानायफैनो हायो आरो माने बेयाव जाबायानो थायो सोरबा बिदिनो माबा मोनसे इम्पर्टेन्ट सोरबा रायलायनो गोसो दंब्ला बा माबा मोनसे एगजिकिउटिभ जुदि रायलायनो गोसो दंब्ला बेयाव फैदो आरामसे रायलायफैदो
खुनु माबा गैया आरो खिन्थु रांनि खरसा जायो आरो एसे रांनिसो बाहादुरि नालाय नै आङो दैमा सेराव दङ दायो ओरै सिदानो दैखौबो एसे आंनि बेकग्राउन्डआव नुदों जानांगौ नोंथांमोना नै दैमाया माने दंफां साइफांबो मोजां मोजां दं आरो दाथ' दैज्लाङाव एसे मोजां जागोन माने बबेबा बिबार बारगोन नालाय नै वाव सोरनिबा माबा मोनसे जाना थांखांबाय बायदि मोनदां नै पेन्देला खेवगासिनोसो माने दायो हरावबा मोजां नुगौमोन लाइटफोरजोंहाय साफानो एसे जायगायाव खोन्थाबायना आङो नै ओरैबो दं रुमा समायनानो ओरैजायसो खोन्थानि मिटिं खालामग्राखौ थांनानै बेनो जाहैबाय बेयाव पेन्देल बानायदोंमोन ना मोजांनो थाग्राफ्रा बेयाव मोजां जिरायग्रा दं माथो नुदोंना मोजांलै जायगाया दैज्लाङाव मोजां जागोन एकदम गुफुरनो नुहुरलायनाय ना दैमानि आवाज खोनाबाय थालायगोन माने पेन्देलखौबो गावसोरनो बानायखायो नामा इयाव मोनसे फुख्रि बायदि फुख्रि बायदि बानायलायदों नामा दैया नै बारे मोजां नुदोंथ' न'फोरखौहाय वाब दैया माथो ओमफ्राय बै न' नुहुरनाया जाहैबाय जोंहा आसाम एग्रिकालसार इन्जिनियारिं आसाम एग्रिकालसारनि न' बियो बानायगासिनोसै न' बिल्डिं नुहुरनाया एसे जम खालामो र' এই नुहुरनाया आसाम एग्रिकालसार बानायगासिनो माथो दैयाबो खाथिथारलै माबोरै गिलु बालु ओरैजाय होथेदों माने बेखौहाय दैखौहाय सोब जालि जाबजोबनाय ना नै दैमायाबो बा बिराद गिदिरखालै दैमायाबो गुवारथार दैया बारायदोंसो खोमा ओरैजाय वाव दायो जोंहा इक' केम्पनि माखासे इयाव जासा माने जाय खामानि मावग्रा आरो ना अनारखौनो होननांसिगोन आङो बेजोंहाय एसे रायलायनो आङो माखासे मा सुबिदा आरो उसुबिदा दङ थाग्रा मा फेसिलिटि दङ बेखौ एसे सोंना लानोसै आङो नमस्कार আপুনি ইয়াতে কৰ্মচাৰী না কি হয় আপুনি আচ্ছা ইয়াতে ন আপোনাৰ মেইন ঘৰটো ক'ত তিনিচুকীয়া আচ্ছা ইয়াত মানে কাম কৰা আপোনাৰ কেইবছৰমান হ'ল হ'ল প্ৰায় 3 বছৰমান হ'ব 3 বছৰ ন আপোনালোকৰ ইয়াত মানে কি কি ফেচিলিটি আছে অলপ কৈ দিব নেকি ফেচিলিটিজটো তেনেকৈ আমাৰ লজিং আৰু ফুডিং দুটাও আছে লগত আমি পাৰ্টিজ এণ্ড ইভেণ্টছ চব প্ৰগ্ৰামছখিনি আমি প্ৰভাইড মানে তেনেকৈ মেনেজমেণ্ট হয় আৰু আচ্ছা বিয়া প্ৰগ্ৰাম বা তেনেকৈ ৱেডিং চেৰেমনি আচ্ছা কোনোবা যদি আহি কোনোবা যদি ৰুম যদি থাকিব বিচাৰে তেতিয়া মানে পোৱা যাব না একচুৱেলি টুৰিষ্টে প্ৰিফাৰ কৰোঁ বেছিভাগ এইবোৰ যোনবোৰ কটেজেছ আছে হয় তাৰপিছত পৰ্টেবল টেণ্টছো আছে আমাৰ ওচৰত যোনখিনি এইটো চাইডত দেখি পাইছে হয় পিচ কৰোঁ আমি আচ্ছা কটেজত আমাৰ দুজনৰ কাৰণে একমডেশ্যন হয় আচ্ছা যদি বিচাৰে এক্সট্ৰা বেড লগাই দিব পৰা যায় পাৰ নাইট কিমানমান লয় আপোনাৰ পাৰ নাইট কটেজেছৰ আপোনাৰ 2500 আৰু হেৰিটো পৰ্টেবল টেণ্টছৰ আপোনাৰ পাৰ হেড হিচাপ কৰি দিব 500 কৰি টকা আচ্ছা তেনেকুৱা কেণ্টিনতো আছেই কেণ্টিন আছে আমাৰ এইটো যোনটো ৰেষ্টুৰেণ্ট দেখি আচ্ছা ৰেষ্টুৰেণ্ট ঠিক আছে নিশ্চয় नोंथांमोना खोनाबाय जानांगौ सोरबाफ्रा जुदि फैनो गोसो दंब्ला फैनो हागोन बेयाव माने थाग्रानि थाखाय एभेलेबल ओमफ्राय बेयावनो माने जानाय लोंनायनिबो सोब गासिबो दंजोबो होनना बुंदों बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर फैनांगौ दंब्ला फैदो माने नो प्रब्लेम थानायनि थाखाय सिन्था गैया जेबो माने जानायाबो जायगायावनो दंखायो थानायाबो बेयावनोखा जुदि एखेबारे फैनानै जास्ट माने थाफैनांगौल' बास बे आरो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय जायगायाबो ओरैबायदि मोजां आरो गोसोबा माने ओरैजाय एनएसपिसियावबो बेरायहैनो हागोन नोंथांमोनहा ओरैबायदि माने नो प्रब्लेम आरो ना माने गारिनिबो दोननायनिबो एकदम फेसिलिटि एभेलेबल जेरैनिबो आरो ना बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै जुदि सोरबाफ्रा जुदि फैनो गोसो दंबा फैबानो जाबाय बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय बे जाहैबाय जोंहा गगामुख ओरैजाय एनएसपिसियाव थांनाय लामायावनो बेखौनो एसे खोन्थाबाय आङो ओरैजाय आं आरो सानै मानसि लोगो मोनबाय माने ड्रेस गानदों बिसोरो खिन्थु बर'नि खिन्थु मानसिफ्रा बर' नङा जाहैबाय एसे रायलायथाय बर' नङानो बिसोरो ओमफ्राय मा खालामफैदों बेखौ सोंनोसै आं एसे ओरैबायदि सम सम माने बिदि लोगो मोनो आरो फैबाथाय एसे थांनोसैहाय কি আপোনালোকে বড়ো নহয় নেকি ড্ৰেছটো ক'ত পালে তেতিয়াহ'লে ৰ'ব না কেলৈ পলাই আছে আকৌ অলপ কথা পাতিম আকৌ ৰ'লা অলপ কথা পাতিম আকৌ আপোনালোকৰ ঘৰ ক'ত গোগামুখ মইনাপাৰা কি লিখে
কামান পেগু মিচিং কিবা ৰিলছ বনাব আহিছিল নেকি কিয় ভাল যোগাৰ লগ পালোঁ মই কি নাম ৰিলছৰ জুৰিকা কি জুৰিকা কামান কিবা একেবাৰে ড্ৰেছটো চাইতো কিবা এটা কি ভাবত কি ৰিলছ বনাব এতিয়া ৰনা কি খোজকাঢ়ি থাকে কি লাজ লাগিব লাগে আৱা চব পলালে কেনেকুৱা হ'ব সেইটো কাৰণে কি গানটো কি গান নাচিব नाजानो नाजा जायगायाव बुंदोंना आङो ओरैबायदि जायगाया मोजां बियो सोरबाफ्रा माने बेयाव माने शर्ट मुभि बानायनो हागोन बा रिल्स बानायनो हागोन नै जोंहा बिनानाव मोनाबो बेयाव माने रिल्स बानायनो फैदोंमोननो ओमफ्राय माने आं सोंनो फैबाय नालाय माने लाजिनानै खारबाय माने बिसोर खिन्थु बर' नङा बिसोर जाहैबाय मिसिं ओमफ्राय माने रिल्स बानायनो नागिरदों बर' मेथाइ एसे रिल्स बानायगोन आरो बिथांमोना ओमफ्राय दख'नाखौ गानदों बेखौ माने आं फैनायखाय आं एसे रायलायनो होननानै फैबाय आङो बिसोरो खारबाय माने लाजिनानै ओमफ्राय सासेयाथ' ओइ खारखोबाय थांखोबाय नुदोंना गोजानावसो थाखोबायबावबाय इयो खोन्थाजायासै माने आंजोंहाय आङो बेखौनो खोन्थाबाय जुदि दहायबो खोन्थाखाबाय आं नोंथांमोना जुदि फैयोबा बेयाव माने थानायनि रुमनि एभ्रिथिं माने एभेलेबेल बेयाव माने न' डाउट फैनानै नोंबो आंबो थाफैनो हायो जेबो प्रब्लेम गैया माने बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो बेखौनो आङो नोंथांमोनाव खावलायबाय आरो सोरबाफोरा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ जुदि नायनानै जुदि साबस्क्राइब जुदि खालामाखैबा एकदम थाबैनो साबस्क्राइब खालामनो थाखाय आं गुरै खावलायबाय मानो होनना बुंबा जोंना मानसिफ्रा मा जायो गावजों गाव एसे मदद होलायनाया एसे खम जायो आरो ओरैजाय आं चेनेलखौ सोंदों मुर चेनेल ना राजु धनश्री राजु धनश्री राजु धनश्री धनश्री राजु धनश्री